गाबोन सानसेल' थाङाल'सिनो थांबाथाय सेस 2000 सानसेयावनो 2000 नोंथाङा अननानै बिलास बसुमतारियाव साबस्क्राइब खालाम मैया गिदिरजों हले दे आरो सानसे लोगोसे मोसौ गाथा बायदि बेलाखौबो दामना हो दा साइज नुयो माथो जोंना मोजां नुयो साबैसे रां ओइ जोंना साबैसे सासे खाथियाव खामायबाय थादों दाम गैया मान गैला नों हायग्रा लाबोदोब्रा ओइ बेटा खामाया लाबोदो